जों मोननो हायो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलरखौ होखारनांगौनि थाखाय बा बेखौ रिमुभ खालामनांगौनि थाखाय जोंनि जि दाबि बे दाबिया दिनैसिमबो कन्टिनिउ दङ। थांनाय 20 अक्ट'बराव आसामनि रायजो बेंगिरि गुलाब चन्द काटारिया जोंजों रायलायदों बिटिआरनि सरकार एबसु बर' थुनलाइ आफादजों आरो बिथाङा जोंनो कमिटमेन्ट होदोंमोन जे नभेम्बर दाननि गेजेराव भाइस चेन्सेलर लाइस्राम लाद्दु सिं बिथाङा बड'लेण्ड इउनिभार्सिटिनिफ्राय रिमुभ जागोन आरो बिथाङा जिहेतु दाय मावदों बिथाङा जिहेतु क्रिमिनेल अफेन्सआव गोलैदों बिनि थाखाय खुनु कमप्रमाइज खालामनाय जानाय नङा होननानै रायजो बेंगिरि गुलाब चन्द काटारिया जोंनो कमिटमेन्ट होदों। कमिटमेन्ट मथे बिथाङा खामानि मावनांगौ जोंनि दाबिया दाबो दङ आरो जोङो वेट खालामदों जुदि राइट टाइमाव बिथांखौ रिमुभ खालामा जोंनि जे गणतान्त्रिक आन्दलनमोन बे कन्टिनिउ जाफिनगोन आं बे बाथ्राखौ स्पष्ट बुंबाय आरो फैबाय थानाय समाव बड'लेण्ड इउनिभार्सिटिखौ बिश्वमाननि बा भारतनि जों मोननो हायो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलरखौ होखारनांगौनि थाखाय बा बेखौ रिमुभ खालामनांगौनि थाखाय जोंनि जि दाबि बे दाबिया दिनैसिमबो कन्टिनिउ दङ। थांनाय 20 अक्ट'बराव आसामनि रायजो बेंगिरि गुलाब चन्द काटारिया जोंजों रायलायदों बिटिआरनि सरकार एबसु बर' थुनलाइ आफादजों आरो बिथाङा जोंनो कमिटमेन्ट होदोंमोन जे नभेम्बर दाननि गेजेराव भाइस चेन्सेलर लाइस्राम लाद्दु सिं बिथाङा बड'लेण्ड इउनिभार्सिटिनिफ्राय रिमुभ जागोन आरो बिथाङा जिहेतु दाय मावदों बिथाङा जिहेतु क्रिमिनेल अफेन्सआव गोलैदों बिनि थाखाय खुनु कमप्रमाइज खालामनाय जानाय नङा होननानै रायजो बेंगिरि गुलाब चन्द काटारिया जोंनो कमिटमेन्ट होदों। कमिटमेन्ट मथे बिथाङा खामानि मावनांगौ जोंनि दाबिया दाबो दङ आरो जोङो वेट खालामदों जुदि राइट टाइमाव बिथांखौ रिमुभ खालामा जोंनि जे गणतान्त्रिक आन्दलनमोन बे कन्टिनिउ जाफिनगोन आं बे बाथ्राखौ स्पष्ट बुंबाय आरो फैबाय थानाय समाव बड'लेण्ड इउनिभार्सिटिखौ बिश्वमाननि बा भारत এটি বিশেষ বিজ্ঞাপন বাজাজ বাইক ক্ৰয় কৰিব বিচৰা ইচ্ছুক গ্ৰাহকসকলৰ বাবে এটা ভাল খবৰ। কোকৰাঝাৰ চহৰত থকা ডাউহাৰু অটো এজেন্সিয়ে ফেষ্টিভেল লোন এণ্ড এক্সচেঞ্জ অফাৰ দি আছে। গ্ৰাহকসকলে আগতীয়াকৈ কম পৰিমাণৰ টকা দি নিজৰ পছন্দৰ দুচকীয়া বাহন ক্ৰয় কৰিব পাৰিব। বাজাজ কোম্পানীৰ সকলো ধৰণৰ মডেল পোৱা যাব। পালচাৰ, সিটি, প্লাটিনা, এভেঞ্জাৰ, ডমিনাৰ আৰু নতুনকৈ লঞ্চ হোৱা বাজাজ মডেলৰ পালচাৰ N150 খনো পোৱা যাব। ডাউহাৰু অটো এজেন্সিয়ে গ্ৰাহকসকলৰ বাবে RC ইঞ্চুৰেঞ্চ আদিকে সাঙুৰি 9,999 নিম্নতম পৰিমাণৰ টকা দি দুচকীয়া বাহন ল'ব পাৰিব। কোকৰাঝাৰ চহৰত থকা ডাউহাৰু অটো এজেন্সিৰ লগত শ্বৰুম কাৰিগাঁও ফেষ্টিভ আউটলেট আৰু দতমা ফেষ্টিভ আউটলেট আৰু ভটগাঁও ফেষ্টিভ আউটলেট ব্ৰাঞ্চ শ্বৰুমত আহি আপোনাৰ পছন্দৰ বাজাজ বাইক ল'ব পাৰিব। ডাউহাৰু অটো এজেন্সি শ্বৰুমে ভাল অফাৰ গ্ৰাহকসকলৰ বাবে আনিছে। তাৰে ভিতৰত 5 লিটাৰ পেট্ৰল ফ্ৰী, 2টা হেলমেট ফ্ৰী, ফ্ৰী এচিয়ৰ্ড গিফ্ট প্ৰদান কৰা হ'ব আৰু এক্সচেঞ্জ সুবিধাও এভেইলেবল আছে। অধিক জানিবৰ বাবে 6000399187 আৰু 8822018193 যোগাযোগ কৰক।